Hello friends, welcome to the Bodoland Affairs. लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि Bodoland Affairs चेनेलनि जानानै गोजोननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। लोगोफोर जोङो दिनैनि बे सावरायनायाव कर'ना भाइरासजों सोमोन्दो गोनां मोस्ट इम्पोर्टेन्ट सोंलुफोर लानानै फैदों। बेफोर सोंलुफोरा फैबाय थानाय गभर्नमेन्ट जब एग्जाम बायदि कम्पिटिटिभ एग्जामफोराव फैनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामगोन। जुदि नोंथांमोना बड'लेण्ड एफेयार्स चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना नोंथांमोना खम समनि गेजेरजोंनो माखासे कारेन्ट एफेयार्सफोरखौ जोंनि बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन। फै बिदिब्ला जों दिनैनि आयदाखौ जागायजेनलांनि। से नं सोंलुआव दङ व्हाट इज द नेम गिवन टु द डिजीज कज्ड बाय कर'ना भाइरास। कर'ना भाइरासजों जानाय बेरामखौ मा मुं दोननाय जादों? अप्शन ए कभिड-19, अप्शन बी वुहान 19, अप्शन सी कर'ना 19, अप्शन डी कर'ना भाइरास। थार फिननाया जाबाय कभिड-19। नै नम्बर सोंलुआ जाबाय वेयर वाज द फर्स्ट केस अफ कर'ना भाइरास। कर'ना भाइरासआ बबे सोहोराव फार्स्ट मोनदोंमोन आरो गोसारदोंमोन? अप्शन ए वुहान सिटी चाइना, अप्शन बी इटाली, अप्शन सी इन्डिया, अप्शन डी आमेरिका। थार फिननाया जाबाय अप्शन ए वुहान सिटी अफ चाइना। 3 नम्बर सोंनायाव दङ व्हाट इज द फुल फर्म अफ कभिड-19। कभिड-19 नि फुल फर्मआ मा? अप्शन ए कर'ना भाइरास डिजीज अफ 2019, अप्शन बी कर'ना भाइरास डिजीज अफ 19 नं, अप्शन सी कर'ना भाइरास डिजीज अफ 19 डिजीज, अप्शन डी कर'ना भाइरास डिजीज अफ 19 टाइप्स। थार फिननाया जाबाय अप्शन ए कर'ना भाइरास डिजीज अफ 2019। 4 नम्बर सोंलुआव दङ व्हाट वाज द कर'ना भाइरास प्रिभियासलि नोन एज। कर'ना भाइरासखौ गुबैयै मा मुंजों मिथिनायमोन? अप्शन ए कभिड-19, अप्शन बी कर'ना, अप्शन सी कर'ना भाइरास, अप्शन डी नोवेल कर'ना भाइरास। थार फिननाया जाबाय अप्शन डी नोवेल कर'ना भाइरास। 5 नम्बर सोंलुआव दङ on which date World Health Organization announced the COVID-19 on an official name for the disease that is causing the 2019 novel coronavirus outbreak। माबे दिन आरो मायथाइयाव WHO आ कर'ना भाइरासखौ कभिड-19 होननानै मोनसे अफिसियेल मुं दोन्नायमोन? अप्शन ए 11 डिसेम्बर 2020, अप्शन बी 11 डिसेम्बर 2019, अप्शन सी 11 फेब्रुवारी 2021, अप्शन डी 11 जुलाइ 2021। थार फिननाया जाबाय अप्शन ए 11 डिसेम्बर 2020। 2 नम्बर सोंलुआव दङ हु नेम कर'ना भाइरास कभिड-19। कर'ना भाइरासखौ कभिड-19 मुंजों सोर मुंख'जेननायमोन? अप्शन ए WHO, अप्शन बी WHA, अप्शन सी INC। थार फिननाया जाबाय अप्शन ए WHO, जायनि फुल फर्मआ जादों वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन। बेनि हेडक्वार्टारा जेनेभाआव दं। स' फ्रेन्ड्स बिदिब्ला जों बेसेयावनो दोनथ'बाय। उननि खोन्दोखौ नायनोब्ला नोंथांमोना जोंनि फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालामगोन आरो लोगोसे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामनानै लागोन। एसेनोसै, गोजोन्थों।